आंनि जोनोम गामिया थेङापारा ओमफ्राय दा आं खारग'आव थायो आरो ओरैनो जोनोम गामिया थेङापारा आरो माब्लानिफ्राय स्टार्ट खालामामोन बे मेथाइ लिरनायखौ? आङोथ' सिगाङाव फिल्म नायनानैसोमोन ओमफ्राय बिदिनो सिनियर आर्टिस्टफोर दंमोनथ' बे सिनियर आर्टिस्टफोरजोंनो आं एसे फिल्मबो खालामबोदों आद्राजोंखौ मिथिगौ आजों आयं एयारपर्टआव खोन्थादो माब्लामोन? ओरैनो आं फिल्म लाइनाव हाबबोनाया मथा मथि 2008-9 2008 औ ओमफ्राय गिबि मेथाइ लिरनाया मामोन नोंना? आं गिबि मेथाइ लिरनाया सिमाङावनो गोमालांदों। एसे ट्रेजेडिमोन। ट्रेजेडि औ आं बेखौ बै खोरोमदाव होननाय सासे फंबायखौ खनहोदों आरो बे आच्छा बिनि उनाव नोंथाङा प्रथम माने मोजां बयजोंबो मिथिजानाय मेथाइ बबे मेथाइयामोन लिरजेननाया? ओरैनोथ' मेथाइआथ' मेला जाबाय एकदम गिबि लिरजेननाया ओरैनो फार्स्ट आं मोनसे खनहोदों कारेन्ट होननाय बिदि मोनो बे आङो 2017 आव मोनदां 17 मामोन मेथाइया? कारेन्ट होननाय बिदि मोनो एसे सुर होनाय बेखौ आङो एसे मारैमोनलाय? आंना गारां जाथारैगोन आं देलाय एसे होलाय मारैमोनलाय? बिटिया माने माजों बुंगोन आं जों जुथुमनायाव गेट टुगेदाराव जाजोबो बे कारेन्ट नांनाय बायदि मोनो नोंखौ नुब्लानो आङो बागै मावनाय बायदि मोनो नोंखौ नुब्लानो आङो संगिताना फुलि मुङा नोंनि मा लेनाना लिपिका मुङा नोंनि मा देग्लायनि बोसोर गोदानाव हेपि निउ इयाराव ओमफ्राय ओरैनोथ' उन्दै बयल' नङा आं दस्रा गुबुन सिंगारफोरखौबो खनहोदों आं दाख्लै उइनार फंबाय दङ उइनार फंबायनिखौ हरदों आं खनहैयो आं बेखौबो सना दागोरनाय ना मानाय बेबो आंनिमोन आरो बे सिंगार सोरमोन बे एक्टरा फाव खालामनाया? अबेना बेहाय बे मेथाइयाव सना दागोरनाय जानो बिग्राय नामा? ना बै मोनसेयाव बिसोरथ' करिय'ग्राफार पुर्नमोन दंमोन ओमफ्राय एक्टरा सोरमोन? एक्टर एक्ट्रिसा जानो दे आं बावबाय पुर्न दं पुर्न ओमफ्राय अबियाथ' आरो मा बुंबावनो ओरैनोथ' जों मा खालामनो मोजां मोनो? मावनायाथ' खामानियाथ' थाखायो ओमफ्राय थेवब्लाबो एसे एनै बे कालसार लाइनावनो एसे एनै मोजां मोनलाङो आरो खामानि मावलांनो मानो जेनेबा गोजोननाय थाबाय होनबा बैनो हरदो बारहरदो नों बिराद इन्टारेस्टिं दा नोङो सोर एक्टरखौ फल' खालामो नोंनि गाननाय जोमनाय जों नुबोगासिनो दं एक्सुवेलि नों सोर एक्टरखौ फल' खालामो? मा होननाय जाखो स्टाइलखौ बिदि ओरैनो बानायखौ फल' खालामनो नोंसोर नुयो खोमा खिन्थु ओरैनो जाते आद्रा जोबा सिगाङाव एसे नाम दंमोन एखे खोथाया बेखौ साननानै दंखायोमोन नालाय आद्रा जोबा गोदो बे समाव बिराद माबामोन नालाय बे समाव जों आद्रा जोबनाया आरो एसे बियो होननानै बुङोमोन आरो गाव बेनो आरो आच्छा राजनि फेन दे दानिया मन्दिर सिनायथि लादो आंनि मुङा मन्दिर वारि क'क्राझार नाराबारिनि ओमफ्राय सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय स्टार्टमोन एलबामाव मा इयारा? आङो 2016 स्टार्ट खालामदोंमोन 2016 हबिया मा नोंना? हबिया आंनाबो कालसारावनो एक्टिं खालामनो मोजां मोनो मोजां मोनो दे नाजालांबाय ना? दे पास खालामहरदो ओरैहाय दानसोरां बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय आंनि मुङा दानसोरां बसुमतारी आंनि गामिया फुंगापुरि बे थिनालि एरियायावनो बेनिफ्राय आङो सावथुन मुलुगाव 2015 निफ्राय जागायजेनदों आंनि गुरुआ सपन सारानो बेनिफ्राय आंनि हबिया आं फिउचाराव ओरैबायदि सानदों आं जुदि आंनि टारगेटआ जोबहैयोबा आं फिल्म स्क्रिप्ट लिरगोन बेनिफ्राय डिरेक्सन खालामनो आं स्क्रिप्टखौ हरगोन आंनि टारगेटआ बे आरो गोजोन्थों
नाजालांबाय दा बेबायदिनो बिनि उनाव उननिफ्राय फैबावनोसै मिथिसार खुलुमबाय बयनिसिमबो आं बिजनि आंगुरिनिफ्राय फैदों फरायबाय आं मुङा बिथिसार नार्जारि ओमफ्राय फिल्म लाइनाव माब्लानिफ्राय नों मेकआप खालामामोन आं 2019निफ्राय ओंखारदों 2019निफ्राय दे जिरायदो गोजोननाय थाबाय फरायबावदो ओरै पास खालामहरदो नाम दं ना Tempat bos sudah. Buat. ओमफ्राय गामिया माबा सेरखांबाय फिल्म लाइनाव शर्ट फिल्म लाइनाव माब्ला स्टार्ट जायामोन 2019 बानायबाय था खालामबाय था ओमफ्राय दा नों बजार बोसोर फरायगासिनो बेसेबां फरायला MSc third sem. मोजां बेस्ट अफ लाक दे आंनि मुङा अनिल कुमार नार्जारि कचिखौ मैनागुरि एक्टिंआ माब्ला खालामामोन आङोथ' आगोलाव सर्ट मुभिनि सिगां माने सिनेमाफोरावसो लागोनमोन समाव मोनामोन नालाय एखनबा बबेबा सिनेमायाव माने गोथै बांग्रा थालाबायगोन आरो ओमफ्राय बिनिफ्राय उनावहाय फैबाय सम जोंनाथ' आं बेखौनो मोजां मोनो आं मोजां मोनो खोनानानै आं मोजां मोनो एकदम मोजांथार ओमफ्राय हबिया मा नोंना हबियाथ' आङो आगोलावहाय माने सर्ट स्ट'रि लिरनो मोजां फार्स्ट अफ अल सर्ट स्ट'रि आङो कलेज फरायनायबाबो इउनिभार्सिटि फरायनायाव बेखौनो लिरनाय जायो सम सम मेगाजिन माखाजिन माबाफोर गोजोननाय थाबाय रायलायनांगौथ' गोबां दंमोन एक्सट्रा हबि माने हिन्जावफोरखौ फुङाव बारा बखिया औ बखिया दे गोजोननाय थाबाय मैनागुरिनि सुबुरुन गामिनि आङो हारिमुआव आगान होनाया जास्ट ओरैनो 6 दानसो जादों आङो ओरैनो सर्ट मुभि बानायलाबायो आंना ओरैनो प्रि एन्टारटेनमेन्ट होननाय आंनि मुङा आनन्द बसुमतारी मैनागुरिनि आदिपुर लागोनि दे गोजोननाय थाबाय खुलुमबाय आंनि मुङा मन्जय ब्रह्म आङो सम्बलपुर बिसमुरि सम्बलनिफ्राय ओरैनोथ' दा आङो करिय'ग्राफार हिसाबै दंथ'यो ओमफ्राय कालचारावथ' आङो अनेक उन्दैनिफ्रायनो ओंखारबोखानाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि थ्रुयै आङो डिस्ट्रिक्ट लेभेल जा सेन्ट्रेल लेभेल जा अनेक कम्पिटिसन होबोदों जोंनि अल बड' आर्टिस्टआव जेसेबांखि स्टार्टिंनिफ्राय डान्स कम्पिटिसन सोलिबोदोंमोन बेवहाय आङो फार्स्ट जाजेननायावबो फाइनालसिम थांदोंमोन बिदिनो 4आव देरहादों सेकेन्ड टाइमावबो आङो 4 ना 5आव देरहादों बिनि उनाव आङो नाजाथारनानै थार्ड टाइमावहाय जेब्ला डिमाकुसियाव जादोंमोन बेवहाय आङो फार्स्ट प्राइजखौ लाखिनो हादोंमोन आङो नाजानायनि गेजेरजों दा आङो ओरैनोथ' कालचाराव फिल्म इन्डास्ट्रियावबो अनेक जेन'बा एसे एनै नांथाबबोदोंमोन खिन्थु माखासे उसुबिदा आरो आंहा डान्स क्लास आरो बाक्सायाव आङो 3 इयार्स डान्स स्कुल खुलिदोंमोन मोनथाम जायगायावहाय दा बेनि थाखाय आङो माखासे लेंहरनायफ्रावबो ओंखारनो हायि जादोंमोन बै टाइमावहाय दा बाबा थैनायनि उनावहाय आङो न'आवहाय फैनायनि उनाव सेरफांगुरियाव डान्स स्कुल खुलिनानै दा क'क्राझाराव दा गोदान खुलिबावदों स्कुल बेनिफ्राय दा आङो एसे फ्रि जाबोनायबो जाबाय फैनानै सिगांथ' एसे बेस्थ' थानाय जायोमोन दा बेनोसै थेंक इउ गोजोननाय थाबाय बिदिनो खुलिलांबाय था आरो डिस्ट्रिक्ट हिसाबै दे गोजोननाय थाबाय नेक्स्ट सोमदोन बयखौबो खुलुमनाय थाबाय आंनि मुङा सोमदोन नार्जारि गामिया आंना कारिबांगुरि आङो 2011आव कालचार लाइनाव आगान होजेनदोंमोन लाजिबा काजि गोमायो बेनि उनावहाय सपन जारिनि प्रजेक्टआव फैयो ओमफ्राय 2016आव सपन जारा आंखौ माने एक्सन डिरेक्सन होनो खामानि होजेनो बे समनिफ्रायनो आङो दा एक्सन डिरेक्सन हिसाबै खामानि मावगासिनो दं आरोखि ओमफ्राय 2016आवबो बेस्ट एक्सन डाइरेक्टर हिसाबै मोननाय जादों आरो 2017आवबो बेस्ट एक्सन डाइरेक्टर एवार्डखौ सपन सारनि हेफाजाबजों मोननो हानाय जादों आरोखि बेनोसै आंनि सिनायथिया गोजोन्थों गोजोननाय थाबाय दानिया जोङो मेल साइडनि बा हौवा साइडनिफ्राय जोङो गोजोननाय